रायजोफोर गिबियावनो बयनिसाय आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। नोंथांमोना आं दिनै मोनसे मोनथिनो गोनां खौरां होनो नागिरदों। बेयो जाबाय हयथ' गोबाङानो मोनथिखागौ एबा गोबाङानो मोनथिदोंबाबो खामानिखौ मावाखै एबा उनाव मावनो होननानै दोनदों होननानै जानो हागौ। बेफोरबादि जुदि सोरबाफोर दंबाय बायोबा उनाव खालामनांगोन एबा बावनानै जुदि थाबाय बायदोंबा बिथांमोननि थाखाय आं नैबे फिसा भिडिअखौ नोंथांमोननो दैथायहरनो नागिरदों। बे भिडिअनि मेन टपिकआनो जाबाय पेन कार्डजों आधार कार्डजों जुदि सोरबाफोर लिंक खालामाखैबा थाबैनो खालामनानै लादो। नङाबा नोंथाङा हयथ' गोबां रां भरिनांनो हागौ। लोगोसे नोंथांनि पेन कार्डआ फैगौ 30 जुननिफ्राय सोलिनाय नंला। मानोना दिनै 27 जुन आरो 28 29 सानथाम दंबावो। बे सानथामनि गेजेराव नोंथांमोना सोरबाफोर जुदि पेन कार्डखौ जुदि आधार कार्डजों लिंक खालामाखैबा थाब खालामनानै लादो। नङाबा नोंथाङा बिनि उनाव जुदि बे पेन कार्डखौ बाहायबायोबा हयथ' गोबां रां भरिनांनो हागौ। 10,000 गाहाम भरिनांनो हागौ होननानै गोबां निउसफ्राव दिनै फोरमायबाय थादों। लोगोसे सरकारनि नियम बादियै हयथ' नोंथाङा फाइनबो नांनो हागौ। दा जुदि बे सानथामनि गेजेराव लिंक खालामना लायोबा हयथ' नोंथाङा 1000 जों नोंथांनि पेन कार्डनि लिंकआ जागोन। नाथाय बेखिनिखौ खालामालासिनो जुदि जेबो नङा दे जुदि सानना थादोंबा हयथ' गोबांनि किसुमान मानसिनि थाखाय जेबो नङा जानो हागौ। खिन्थु गोबां मानसिनि थाखाय 10,000 थाखाया गोबां रां। दा नंखायनो जुदि सोरबाफोर खालामबायनो बावदों एबा उनाव खालामनो साननानै थादोंमोनबा नैबे सानथामनि गेजेराव जुननि 30 तारिखनि गेजेराव नोंथांमोना थाबैनो पेन कार्डजों लोगोसे आधार कार्डनि लिंकखौ खालामनानै लादो। नङाबा हयथ' नोंथाङा पेन कार्डखौ खोमाना लागोन एबा नोंथांनि पेन कार्डआ सोलिनाय नंला। आरो बेजों लोगोसे जुदि बे पेन कार्डखौ बबेबा खामानिफ्राव बाहायोबा नोंथाङा गोबां रांनि जुरिमाना भरिनो हागौ। दा बेनिखायनो बे सानथामनि गेजेराव जुदि बानायना लायोबा हयथ' नोंथाङा 1000 थाखा भरिनांगोन। आरो बेनि उनाव जुदि नोंथाङा हयथ' पेन कार्ड एप्लाइफोर खालामोबा गोबां रां भरिनांनो हागौ। आरो दस्रा माबाफोर खामानियाव जुदि पेन कार्ड दरकार जायोबा बा नोंथाङा बे पेन कार्ड जुदि बाहायबायदोंबा हयथ' गोबां थाखानि जुरिमाना भरिनांगोन होननानै निउस चेनेलफ्राव दिनै गोबाङावनो होबाय थादों। आरो दिनै समा गैथारला, सानथामल'थासै। दा नंखायनो रायजोफोर सोरबाफोर जुदि खालामबायाखै एबा बावनानै थादों खालामनो जुदि खालामालासे थादोंबा थाबैनो खालामनानै लादो। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।